नैबे गोथार मंगलबारनि नैबे फुंबिलि समाव माजबा दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि बे गोथार बाथौ थानसालियावहा जिथुनाखि जोंहा थांनाय देवबाराव दुलाराय बाथौ गौथुमनि बै समनि आब्रुनि आखान्थि आफादगिरि बिथां नारद चन्द्र मोसाहारिया रुंसारि जालांनायनि सोमोन्दै दिनै माजबा दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो जिथुनाखि आरज हान्जा बिथांमोनखौ लानानै दिनैनि बे गोथार मंगलबारनि बे सानावहा जोङो बिथांनि मुङै जोङो फिरफिलाखौ धोरोम जाथाखौ जोङो आद्रायै बिरहोनाय जाबाय। लोगोसे बोराइ बाथौनि खाथियाव आसा फारिदों जाहाथे बिथाङा थांना थानाय समाव धोरोमारि हाबाफारिफोरखौ जेरैबायदि मावलांदोंमोन थिग बेबायदिनो जाहाथे जोंबो जाहाथे मावलांनानै बिथांमोन बायदिनो जाहाथे जों जिउखौ बारलांनो हाथों। लोगोसे बिथांनि सिया जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौ सोरगो रायजोआव आलो गोजोन जायगा लानो हाथों बेखौ जोङो बोराइ बाथौनि खाथियाव बयबो आरज हान्जाफ्रा आरो लोगोसे रायजो राजाफ्रा से मिनिट बिथांनि थाखाय जोङो आरज गाबनाय जाबाय। Siz